माबोरै हरखाबै बिदि खोब्रा नोङो? सोर बिलाय नोंखौ आंनिफ्राय गोजान खालामनाया? सोर बियो? मानोना नों बिदि हारसिं गायब जानो हाया? नो बेबी, नोंनि गासैनिफ्रायबो वाकिबजोब आङो। सोरनिबा गाज्रि आखाइथ' दंथारो बेयाव। नाथाय सोर बिलाय? आंनि बिमाया? बोरै जानांगौ जाखो? बेथ' आंजों दंमोन ना? नों गोमानायजों खर'आनो जालालै आंना, खामानिखौनो होलाना। जेबो साननोखौनो हाया जाबायलै आङो। मार बोरैबा मोनखाबाय दिनै। दाबो फोथायनोनो गोब्राब मोनबाय थाबायलै आंखौ। आं खनसेयैनो गाज्रि सिमां बायदि जाबाय आरो नोङो। मा सानबावनो जाखो आङो? मा खालामबावनो आं? नायसै दाबा। नों दसेल'सो दुखु मोनगोन दा आबा। बिनि उनाव बास बावगारलांगोन बेफोरखौबो। आरोथ' गथ'फोरनि अनलायनाय, मोजां मोनलायनाय, गोसो थोलायनाय। बेबायदि सेंग्रा बैसोआवलाय थाखायो। नाथाय साननैसोल'सो आबा। बिनिफ्रायथ' बरिं मोनलांखागोन ना नोंसोरबो। नाथाय आं बेखौ मालाबाबो सहायनो हानाय नङा। जे आंनि फिसालाया सोरबा सासे सिख्लानि थाखायनो बेबायदि फाग्ला माथां जालाङो। जाम्बासियान खालामनानैसो गारमारबायहाय आंनि फिसालाखौ। आबा। नै आबा मेहेर, नों मानो एसे टेनसन जाबाय थाखो आबा? टेनसन जानायनि बाथ्रा बुंदों नों आयै। आंनि गोसोआसो मिथिगौ। नोंबो मा खोथा बुंदों आयै? आंनि गोसोआसो मिथिगौब्रा। आं जेबो साननोनो हायाखै, मिथिबायना? जेरै ओरैबायदि मोनजोब्बाय आं दायो। सोरबा आंनि हांखौनो आंनिफ्राय जुदा खालामनाय बायदि मोनबाय आं आयै। दे ओंखामा जादो दे आबा एसे। आं नोंनि आबाया बुंदों दहायबो जायाखैनो नोङो। जायखौनो दासिमबो मिथियाखै आं आयै। बियो माबोरै दं, मा हालोदाव दङ? नोंनि जानायखौसो नांजादों। दालाय माथो खालामबावनो आबा? गोमाथारबायबा। येस, नोंथ' माथो मोनगोन देनाय? जेराव नों सैखाया होनबालाय? बिदि नङाहाय आबा। आं सैथारि नङाबाबो दाबो आंबो सिन्था जागासिनो। खोथा गैया, बाथ्रा गैया। हामाबैसो बिदि गोमानांगौ देनाय नोंनो बुंनाय। आंनिनो गोरोन्थि जाबायलै आयै। मानो गोसोखाङा आं बिदि बेरायलांनो बेखौ? हामबायसै दे आबा दे, हा? दे, आंबो नोंनि दुखुखौ नुनानै थानो हाला आबा। मा दुखु नांफादों आंबो। नाथाय बे हिंसानो गाज्रिखा खोमाहाय आबा। नोंनि दुखुखौ बुजि रोङासै बियो। बेबायदि गारनानै थांब्ला नोंजों मा जागोन बेखौ साननो रोङासै बियो, हा? बेफोरबायदिखौ बिदि सानना दुखु जाबाय थानाङा आबा। सोरजोंबासो दंहैयो बियो। दे आबा, बेनिख्रुइ साबसिनखौनो मोनगोन दे। जे जायो मोजांनि थाखायसो जायोनो ना। नोंबो बेखौ बुजिदो। बे हाथरखि नामा? बारा समायखायामोनहाय आबा नोंजों। बियो। मा होनदों आयै? गावनि बिमाखौ बिदि खालाम फाग्ला जाबाय नामा नोङो, हा? नोंलाय मा बाथ्रा बुङा दासो? ओंखायनो बिदि फाग्ला जानोसै। गावनि बिमाखौ सिनाय रोंला। बारा जानला मानला बुंदेरनाङालै आयै। मोनथिबायना? हाथरखिनि थाखाय मा एसे गाज्रि राव बुंनांगौ जाखो नोंलाय? जेरावखि थाया मानो बियो मोजाङैल' थाथों। जेबो दाजाथों आंनि हाथरखिखौ। ओमफ्रायथ' जाय आंनि हाथरखिखौ गोजान खालामदोंना बिनि उल्था जानायखौ सुरु खालामखादो। मोनसे थोरफाखे आं बेखौ साजा होफिनगोन। मा होनलाबायदों नों आबा? हामा सना बिदि बुङो? सना बेबि आंनि। आइम सरि आयै। औ आबा औ। ओइ, नोंबो दुखु मोनखानायाव मा बिदि बुंफादेरो देनाय? हामा आयै बिदि बुंनो आंनि हाथरखिखौ। माथो नोंनि रागा? नोंनि हाथरखि आं मा होनबावनो आबा? र' दे, आं खबर लाहैबावनि एसे। बहाबा नागिरहैबावनि आङो। ओइ आबा, ओंखामाथ' जालांदो एसे। मोना आबा नोङो मोना। मोना आबा। नोंनि हाथरखिया गैला सना बाबा आंनि। मानोना नोंनि आइयानो नोंनि हाथरखिखौ फानहरबाय। थांथोंसैलै आबा, बिनिफ्राय गोदान साबसिन लायना होफैगोन आं। सोरबाखि आं आंनि नायल' जानो सासेल' फिसालाखौ बोरै बिदि एरे गेरेनोनो होनोब्रा? गैला, नोमाया फानहरबाय बेखायनो। एकदम सिरि था गथ'। दा बुगोनसो नोंखौ बाराखौबा मिथिबाय? मा होननाय जादों बेलाय जुरि? हामा बिदि बुंनो। माथो बेलाय दसेखौनो रायलायनो मोनालै। आरो बे उन्दैयालाय मा मोनथिनांगौ जाखो देनाय? अफिसारानो थांफिनलायसिगोनसो दा। दे रायलायथां दसे, लाथ'गोन आङो। जोंहा ओरैनो बिहामजोआनो गोमानानै दङ। जेबो मिथिया अबहाय दङ। ओइ, आबा मोनथायनिलाय मा दाय देनाय? आरे आबा मोनथाय दसे सिरि थाथ'ना नोङो। दलद थाथ'। न'आवबो गारबोजायाना, मा होनबावनो। ओइ, साखनद्रा फैलै, गारबोजाया जानला मानला। नाङा सना। दे आं दंना, आंजों थागोन दा। थांफिनलायसिगोनसो बियो। रायलायनोनो मोनलाना। दे बुंबाय थानांला आबा मोनथायखौ। पुलिसजों मोजां रायलायहैनि आङो। दे रायलायहैखादो। आंथ' बे गथ'नि थाखायनो जेरावबो थांनो मोनलाना। ओइ, नङा आबा सना नङा। रावख्रा जानाङा आबा हो। जुरिसो आङो, मिन्थियाखै नों आंखौ? मोनथिबाय। माथो जामारखोथाय? एसे पुलिसफ्राबो थाबैनो नागिरथोंसै।
दा हरखाबै जानायखौलाय जोंबो आरो हरखाबै मा खालामनो हानो देनाय जोंनावबोथ' सुपार पावार गैयाना जेन अहाय दङ मोनथिथारनो खेबसेनो होमबाबोलै सोरां माबा सोरनिबा नोजोर दंखायोमोनदां नङाबालाय बिदि जागोन आरो बे गथ'आलाय जोंहानि अनगा सोर दंबावो रावबोथ' गैला बेनोथ' जाहैबाय घटनाया औ ओइ आंनि आबा सना नोंखौनो रायलाबायो ने आबानो माया ओमफ्रायथ' नोंनि बाजैया गोमानानै दंना सना बेखौनो एसे खबर लाफैदों र' जोंबो मेहेर सना नोंनि कन्डिसनखौबो बुजिगौ आं र' बेबायदि खस्थ'खौ आंबो मोनखांखाबायना दा बेखायनो मालायखौ एकदम जाजानो बायोलै आङो नायखांबो रोङाब्रा डाइरेक्ट मोनथिनाय मोनबासोमोन बहाथो नागारना थांखोब्रा बिहामजो आंनि आबा सनाखौलाय ओइ फैफिनदोब्रा बिहामजो नोंसोर सानैजों मार समायनाय मोनोमोन आङो हाबा जाथारनांगौ ओरैनोबा आंहा मानो बिदि थांनांगौ जाखो देनाय मानो बिदि गोमानांगौ जाखोबा नै सोरबा किडनेपसो खालामबायब्रा होमबाबोथ' फन फैसिगौमोन ना माथो जेबोखौनो दाबि हराखै ने आंनि हिन्जाव मोजांसो आखाइ दंलै मानो होनबा गिदिं गिदां आंना खालि बेखौल' सन्देह थांखायोलै नोंथ' रं सोलायनायाव एकदम एक्सपार्ट ना गासैखौबो मिथिजोबगौलै आङो नै आबा टेनसन लानांला दे नै आं पुलिस थानायाव थांनोसै अके थेंक्स आयै औ हाबेसेथो नोंखौलाय बिदि नायबाय थानाय आंबो मालाय दुखु मोनफायो आबा नोंखौ बिदि नुबोला नों बिदि हेल्प खालामब्लालाय मोजां मोनो दे गोसोआ थाबैनो मोनखागोन बियो आंनि हाथरखिखौ नोंनि जाम्बा मोनगोन आबा मोनगोन दे हाथरखि बिहामजोखौबो अयनायबानो बिदि खालामो होनबा सोर पापिस्ट बेलाय अखाया बियो आयै नायबाय था नोङो थैनोसै समबाबो उफ होननोबो हानाय नङा बियो आयु हामा आबा एसेबां बेफोरबायदि साननो दे मोनगोन ना माबा मोनसे जागोन बियो औलै आयै बेनोथ' जाय नोंनि हाथरखिखौ सेनानै लांदों बा किडनेप खालामदों बा जेखि खालामदों बिराद गाज्रि बियो आबा गवा बे महापापियाबो पुलिसजों हमजाहोगोन जोङो हा आरो बेबो सोरनि बिहामजोखौ लांदों बायदि मोनदों बेलाय हा मायानि बिहामजोखौसो आंखौ सिनायाखै बियो हा मायाखौ सिनायाखै आंनि आबा मेहेरखौ सिनायाखै औलै आयै बिराद गाज्रिलै बियो नङाबाखि आंनि हाथरखिया हारसिं बिदि गोमागौमोन मानसिखौनो दोखो बुद्रुगोनलै आङो मोनबाथाय बुद्रा आबा बेफोरनि थाखाय खानान दङ ना आयेनखौ बिदि आखायाव लाजायाना आबा हा नै आं थांसैबो दे सिन्था दाजा नोंनि माने आंनि बिहामजोआ मोनखागोन बियो पुलिसजों मोजां रायलायबोलै आयै मिन्थिबाय एकदम सिन्था दाजा आबा बेफोराव आं दोङो माबोरै मोना बियो हाथरखि बिहामजोखौ नोंनि आइ दोङो ना नोंनि आइया गासिबो सामलायजोबगोन दाथ' बे किडनेपारा र' गवानि मायाजों ओमफ्रायथ' किडनेप जादोंबा माथो जेबो दाबियाखै बारा दा सानसै दे आबा आं थांसै ना नै थाथ' जानाय नंलाहाय बा आइया इसेबां हेल्प खालामदोंना आंखौ बेबायदिनो सिगां हाथरखि थानाय समाव खालामबाथ' जायोमोन ना दासो बुजि मोनदों खोमा नोंनो माबा मोनसे खालामखाथारदोंलै सन्देह दंखाथारो आंहा आमथि नै माथो बाबु बिफासोलाय नङा माथो आयु बेनो आमसायो नोंसो दा लगायखालै बुद्रुगोन आं खानायाव हमनानै है जाम्बा मा जानला मानलाब्रा नोंलाय आरे आंहालाय मा नांजानांगौ जाखोसै आरो मेगन सानोबो मा दरखार नै बाबु बिफा जोंहालाय एसे मोजां आबा मेहेर दंखायो गोदाव सोरावलै बियो जानला मानला मानो फैदों नों बेयाव मानो फैदों नै सोरां बिराद सिरियास मेटार रायलायनोसो फैदों आं बेवहाय दा नोंबो बाथ्राखौ मोनथिखाबायानो जानांगौ जोंहा बिहामजो गोमानानै दङ ओइ खानाय गोमो शाला नोंनोथ' खालामाखैना गाया ओइ शाला खानाय गोमो What? मा बुंदों आंखौ बोरो बिहामजोआलाय मोजाङानो जादों थानायाव फैखाबाय नोङो बाथ्राखौ मोजां सालायहरथारनै बुं आंबो बेवहाय रायलायनोसो फैदों दा जोंहा बिहामजो गोमानायनि मिसिं रिपर्ट खालामनो फैदों बेसेबां बाबाया टेनसन जागासिनो माथा फाग्ला बायदि गरम जालागासिनो ओइ माया नों आंखौ खालामनानै थोआखै नामालै जाम्बा जाबाय नामा नोंलाय आंखौ नुबानो बायदि बायदि गोसोखाङो बेयाव जेबो आंनि आखाइ गैया मिन्थिबाय मेहेरखौ नङालै माया नांगौबा नों आंखौनो मा खालाम गोसो खालामना आरे आं गावनि फिसालाखौनो बिदि खालामगोन आरो जेनेबा आंनि असे फिसालाखौनो बिदि खालामगोन एसे मेलेमखौ बाहायनानै बाथ्रा बुंनो सोरां मिन्थिबाय बहा दंलै बिहामजोआ बुंलाय जायालै नोंजों आं मिन्थिया जेबो एखौ मिन्थिया आङो बिदि दा खालाम माया नोंथ' माने सानना लाखाबाय आंखौनो सन्देह ने नाथाय नों नागिरो ना मा खालामो खालाम अब्लाबो नों आंखौ जेबो मोननाय नङामोन आं जेबोखौनो खालामखायाखैबा फिसालानि मोजांखौथ' साननो रोङाना नोङो जुदि नोंनो बायदिसिना खालामदोंमोना सानना लाखालै माया नोंनि फिसालाखौनो खोमानानै लागोन नोङो
गथ'आ एकदम आलदालै बियो सोरखौ दुखु होगोन सानदों नों जोंनिथ' गथ'ना मा खालाम सानदों नों बा सोरां आंबो आंनि फिसालाखौ साननानैनो थफैदों आङो दा बिहामजोखौ मोनगौबा पुलिस स्टेशनाव but you always thinking me wrong आंना खाफालानो गाज्रि खोमालै जेरैबो माबाल' जाबाय थायोना मिथिया बुंखादोंमोन ना आङो मेहेरनि खुसि होनबाथाय बारा गोबाव थाखाया दा दसेनो जानगार जालाङो सिगांनिफ्रायनो बुंबाय थाखादोंमोन ना आङो दसे समनिल' आलासि जायो होननानै आंजों खालि मोनफेरि दुखुल' मोनोलै आङो मोनथिया मानो सनालै आं बहा नागिरना मोनबावनांगौ जाखो नोंखौ फनाथ' जाखाया र' थेवबो खेबसे हरबावनायनि आङो हेल' बेबि बहा दंलै नोङो हेलौ ओइ सोर बे नोंलाय सोर बेथ' आंनि हिनजावनि फनसो बोरै मोनखो नोंलाय आंथ' बे फनखौ जास्ट वेट फैगासिनो आङो ओइ जेरावबो दाखारखा फैगासिनो आङो हाथरखिनि फना बेयाव बोरै थांखोलै बे जेराव दंमोन बेनि बेसेबा ससे गोजान थांनानैसो मोनहैदों आच्छा बिदिबा नोंथांमोननि केसा मामोनलाय आंना बिहामजो गोमादों बेहा सानैनाबो ओइ इन्सपेक्टर आंनिखौ लिरदो मिन्थिबाय आं दहाय अफिसार गिदिरजों रायलायहरखांखादोंमोन आरो आंनि बिहामजोआसो गोमाखादों आंनिबो बिहामजोआ गोमादों नोंथांमोननि बिहामजोफोरालाय माबोरैथो गोमानो मोनखो सासेल' आंनि बिहामजो अब्लाथ' हा सासेल'सो गोमादों दा नोंथांमोननि खामानिसो बियो माबोरै नागिरना दिहुनलै आंनि बिहामजोआ आरो सार थाबैनो मोननो नांगोन दे जागोन दे दिनैनिफ्रायनो सुरु खालामगोन जोङो दिनै सार बे जाय आंनि बिहामजोखौ लांदों बा खोमादों मा लांखारदों दोनखारलांदों होख्लायथार बेखौ मिन्थिबाय मोनबाथाय फाग्लिया बे पुलिस स्टेशनसो मिन्थिबायना ओइ साला खर' गाज्रि नै सरि सना थाम्फैसो बादोंमोन नोंनाव मिन्थिबाय दा नोंनाव हरबोलाय सिथर जागोन ना खावलाया just shut up जुरि बेहाय बिहामजोनि खबरसो लानो फैदों जोङो बेखौनोथ' गुबुनखौ मा नागिरबावनो हे इन्सपेक्टर सर बेखौनो खानानै सों Hey what do you mean जुरि No I mean what Yeah baby because you know जोंना बिहामजोआ बहा दङ No I don't know And reason is what You don't like your daughter-in-law ना Please sir माबा मोनसे एक्सन लाथारदो नोंथ' मिन्थिखाबाय आं नोंखौ मानो बिदि बुंदों आंनिनो फिसालानि बिहामजो आंलाय मा खालामनांगौ जाखो No sir बेफोरबायदि जेबो नङा And of course बेयो थगायदों आं थगायाखैथ' बाथ्राया होमबा बिदिसो ना इन्सपेक्टर जि बिहामजो गोमादोंना आंनिनो असे फिसालानि बिहामजोसो नालाय So please नोंथांमोना थाबैनो नागिरदो आंबो दहाय रायलायखाबायना सारजों नाय मेडाम जोंखौ फोरोंनांलाया नोङो जोंहा जोंनि खामानिखौ मिन्थिखायो गासिबो जेब्लासिम मोनागौ मानि सन्देहनि नोजोराव दंजोबो Okay नोंसोर मा खालामो खालाम जायखिजाया आंनि बिहामजोआ मोनथारनांगौ नाय सार बे गथ'खौ जायखिया थाबैनो नागिरदो ओमफ्राय माने बे बारा सैया नालाय गावनि बिहामजोखौनो बेखायनो बुंनाय जादों नोंनिलाय माथो जायो बेलाय ओरैनोलाय जोंहा बिब' बिनानावसो ना सना दे नोंथांमोना जि खालामो थाबैनो खालामदो आरो गासिनावबो कुइसन खालामजोब न'नि मानसिफोरनावबो माने मोनागौमानि सन्देहआथ' थांखागोन नालाय गासिनावबो सार बे हिन्जावाबो बिराद माबाथार सैथानथार नंगौ नामा सार बिनि खोथायाव बारा दाथां माने बियो एकदम गावनि माया जालावसो मानसिफोरखौ फासैजोबो दा जुदि नोंथाङा बिनि खोथाखौ मानिनानै लायोब्ला अब्लानाथ' आरो मा होनबावनो सार आयौ बिदिसो नामा ओं सार आंबो नंखाय बुङा ना मा बाथ्रा नुबाय नों जुरि मा होनबावनो सार बे हिन्जावा डेन्जार खालै माने गावनि फिसालाया सासे हिन्जावखौ गोसो थैयो आरोना जाय गोमादों दा जोंनि बिहामजोआ नाथाय मा होननो सार एकदम सैथारा बियो दा आंलाय सोरखौ सन्देह खालामदों बेल'सो सैयामोन ना बाथ्राया होमबा बिदिसो लाभ मेटार ओं सार बेखायनो माबा मोनसे खालामथारदो बेखौबो नागारथारना दे बेखौबो मोजां सोंथार नोंसोर मिथिया जानांगौ नाथाय आं सानस्रिनो रोंखायो उन्दैनिफ्रायनो गामियाव दैजों गेलेबोखाग्रा आङो हे आइ बिमा गंगा दिनै नोंनि अननायावसो आं बे दुथां सुबुंफोरनिफ्राय बासिबाय नङाब्ला बिसोरदि मा खालामगौमोन आं जेबोखौनो मिथिया आंजोंलाय सोरहा मा सुथुर दङ एसेबां मानि माथो दिनैसिमलाय आं रावखौबो जेबोखौनो खालामफेराखै अब्ला बिसोर आंखौ मानो बिदि होसोदों मानि थाखाय मा जाहोनाव आंखौ मानो बिदि खालामदों बिसोरो रावबो रावखौबो जेबो जाहोन गैया गारा बिदिथ' खालामनाय नङा आरो आंनि जिउआव एसेबां सुथुर रावबो गैयामोन माथो अब्ला मानो नै फंबाय फना आरे फंबाय नों थगायाखैथ' ना आंनि हिन्जावा बोरो फंबाय बिदि नङालै बिदि नङा माबायदिथो होमबालाय बोरै मोनखो नों बे फनखौ
बे फना सोरनि बेखौथ' आं मोनथियानोमोन जायखिया आं लामायाव मोनदों नालाय ओमफ्राय अन खालामबाय फन फैबाय थाबायना नोंजों रायलाय मोनबाय बेयावनो फंबाय बिनिफ्राय आं जेबो मिथिला लामायाव मोनदों मानसियाथ' खुन बेसेबा गोजानावसो गोमादोंमोन दा बेहायलाय बोरै फैनो मोनखो बेखौथ' आं जेबो बुंनो रोंलालै फंबाय जायखिया आं जेखौ नंगौ नालाय नंगौ बेखौनो बुंदों ओइ आं नाथ' सिखाव नाथ' बेबायदि मानसिलै आं जायखिया नोंखौ जि हायो मददसो होदों फंबाय सैथोखौनो बुंदां अरे फना बेयाव मानसिया बहा ओइ सोरबासो लांमारदों नामाब्रा मेहेर नै आदा मानसिया गोमानानै दंलै खिन्थु दे जायखिजाया अब्लाबो थेंक इउ नाथाय दाथ' गोसोनि हार्टबिटआ बांसिनसो बारायनो हमबाय आंना बहा मा जामारखो आंनि सनाया दे मोजाङै खबर लादो फंबाय बिदिबा दाथ' ओमफ्राय मा खालामबावनो मेहेर नागिरगोन र' मा सोदोब खोनाबाय थाखोबा बोरैबा मेंनाय मोनजोब्बाय आंखौ आं बहा थांबावनांगौ जाखो बेबा मा जायगा आं मेहेरनो माबोरै खिन्थाहरबावगोन बिसोरनोथ' सोर जाखो आंखौ मानो बेफोरबायदि लाबोनांगौ मा खोनादों आंलाय आयौ जिबौ आं बिराद गिनो ओंखारो जिबौखौ आंखौ अननानै जेबो दा खालामना प्लिज नों थांफिन आंनि खाथियाव दा फै नोङो आं मा खालामबावनांगौ जाखो जिबौखौथ' आं बिराद गिनो ओंखारो बेखौ एरफ्रांबाथ' बे आंखौसो उल्था होसोबावगोन हे आफासिब आंखौ जेबो दा खालामना आं गावनो जोबोद खैफोदाव गोग्लैनानै दं दिनै आंखौ जेबो दा खालामना नोङो आंनाव नोंनो होनो दा जेबोआनो गैया आंखौ निमाहा हो माबाफोर गोरोन्थि मोनदोंब्ला अननानै नों थांदो थांफिनबाय जिबौआ जानाय नंला बे हाग्रानिफ्राय आं गोख्रै ओंखारलांनांसिगोन आरो दा माबा माबि जिब जुनार ओंखारबावोब्ला आं माबोरै थांफिनबावनो न'आव दे होमबा लोगोफोर दिनै भिडिअ'आबो एसेनोसै बेयावनो दोनथ'नाय जाबाय दे ओमफ्राय लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसडजों आरोना बिदिब्ला थांनायनि समा जाथ'लायबाय बयनिसिमबो गुड नाइट बाय बाय सनामोन ओमफ्रायथ' मोजां मोनबाबो गाज्रि मोनबाबो आरोना बयनिसिमबो लाभ इउ बारा इमसनेलि जानो रोंलायलाङालै नोंथांमोननि माखासे लिरना हरनाय कमेन्ट्सफोरखौबो मार हिट नांखायोलै आङो मिथिबायना फरायनानै थामाम मजाल' नांखायोलै सनामोन मिथिबायना बयबो आंनि थाखाय माने स्पेशल गोजा आरोना जायफोर कमेन्ट खालामो जोंखौ मोजां मोनो ने अके बाय बाय बांद्रायबाय बुंनाया गाबोन फैसिगोनलाय